गारहा ओरै जग हानायखिनि थोरसि लथा खोबस्रांजोबनानै दोनबाय आरोना आङो गाफुग्रा सिन्थायनानै खननासो दोनफैजोब्बाय आं बाहेरानि गाफुग्राखौ आरोना मानो होनबा सनाफोरनै उखुन्दै खुस्रांबावबाय हा फुंथाराव गैयामोन नै मा होनना बुङो आरोना आरो देखायबावबाय आं नोंथांमोननो हालोदखौ आरोखि ओरैबायदि अबस्था जिफ्राबो नोङो सुनानै लामाबो जाया अबावथो फोराननो बे हाद्रि हुद्रिजोंनो सेल सेल आरोना जि जोमाबो आं मैया बेलासियाव सुबाय दहाय फुङाव आरो माया सुबावबाय हे प्रभु थेवबाबो नै बेनो बे अबस्था आरोना ख्रेब ख्रेब ख्राब ख्राब ए भगबान दरजाखौबो खेवनासो दोनबावदों हनै आंनि स्कुटियाबो मा होनना बुंबावनो आरोना नायदो नै हाद्रि फुल्ला फुल्लि खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब चेनेलाव थामखौ फ्रेन्डखौ सबर बावबाय सय मानसियाव फवारनाय महर लानो सोनाफोर दा मुगा इनफाय ब्लग्सखौ फुरा जोबाय सायलांबानो जाबाय हानाय माने इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो है नाइटि बोरायनाय गाननायखौसो एसे खोबदोंमोन आङो मानो बिदि होनबा फास्रायाबो हुरमुर उरायनानै होयो ओमफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामबाय सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय बेल आइकनखौबो थिं बाजायनानै होलांबानो जाबाय ओमफ्राय मा होनो गगा मोनस्रोलायबाय गुसुनि गगा मोननाय नङा माबानि हाद्रिनि गगा मोननायसो आरोना मैया फुरा माबा बाहेरायाव ओंखारनाया मोनजाजोबदोंना मोनजादोंबो गन्थंजोंबो हाबदों खोमाजोंबो हाबदों जेरैबो हाबदों नालाय सनाफोर ओंखायनो फुरा गगा मोनदों आरोना नानि थांना जाबाय दा बेखौ लायदो थां जाद खालामो आंनि फिसाफ्राबो ओमफ्राय मा होनो सनाफोर दिनै एसे देलायदोंहाय खर' मर' गुलायदों आरोना जा ओरैनोथ' देनद्रबा साननैयाव मा होनोमोन दाना सानसेयावनो जालालायहाय हाद्रिया बांसिन नांसिनबाय थाबाय नालाय एसे लोबनायखाय एसे देलायदोंबो आरोना ओमफ्राय मा होनो बाराद्राय बोथोराबो रानसाव खुनसाव माबा एकदम हाद्रि बाला आरि होनानै देलायथाराबाबो बुरै नुस्रोसिनथारलाय माथो केमेरायावबो नुस्रोयो ओमफ्राय असलि दा बुंसै आरोना बोरैबा नुसिनथारो ओंखायनो एसे स्र' देलायदों आरोना आङो ओमफ्राय केमेरायाव हाजिर जाफैदों फुंनिफ्रायनो जाला बुद्रुआनो दंमोन दुगैखांनानै ओंखाम जाबाय ओरैनो ओमफ्राय ओंख्रियाबो जेबो गैया सोरनाफोर मिरामिस थारुन मैखुनजों आलु एवनाय ओमफ्राय दालि ओंख्रिमोन ओमफ्राय बिट गाजर सालादमोन आरो ओमफ्राय जेबो गैयामोन बेनोमोन संनाय खावनाय जेबो लाबासै आङो माने फुंसे माने सानसुसे ब्लग्सखौनो लाखायाखिसै एकदम आमबार खामानि फोजोबनो सेस्था खालामनानै नै जाखां लोंखां रेस्ट लानाय टाइमावसो नोंथांमोननि खाथियाव आं हाजिर फैनाय जादों आरोना ओमफ्राय एसे देलायनायखायसो एसे स्र' मोनफिनलायबाय ओमफ्राय माम्बार न'आव हाबनो जानाय नंला आरोना एसे देलायाबाबो आरो माथोना सनाफोर बाराद्राय बुरै नुलायलाङो आरो मा होनो ओमफ्राय नै बुरै नुयो देलायदों होननानै गावनो गाव मोनसे खोथा गोसोखांलायबाय मालाय सोरबायाबा हाबा जानायनि भिडिअ हाबा जाबाय उमुगनि हिन्जाव होननाय भिडिअ होनायफोर गथ' हाहाखारना सनाफोर लाखोमास्रोलायनाय ना मा होनना बुंबावनांगौ दाथ' गिदिंगासिनो दङ आंहाबो एसे टावार मोननायाव नोंथांमोननि लोगोफोरनि भिडिअ हगारनायबो नायबाय आरो नै भाइरेलखौबो एसे नायनांगौ ना आंनिनो साबसक्राइबारफोर बा आं साबसक्राइब खालामनायफोर आदामोन लोगोफोर बिथांमोनाबोथ' भाइरेल भिडिअ लाबोयो नालायथ' एसे नायबानो नुलाङोना मालाय हाबा जानायखौबा खिथानो नागिरलाया आरो आंहाबा बिदि बुरै एकदम हाबा जाबाय फिसाफोर जाबाय एकदम बुरै गादामे बिदि थानांगौ नामा एसे देलाय मालाय थायाबा नङा होमबा सोनाफोर आंहाबो एसे लाखोमानांगोन ना बैसोखौ हाबा जानायखौथ' हिन्जाव मानसिया बहा लाखोमानो हाबावनो दाग्ला दाग्लि लागायखानांगौ जोंहा बे इसोरा दाना हरखानाय नियम ना मा होनबावनांगौथाय ओमफ्राय सोरबा माथो मोले मोथे फोननायखौ लाखोमा नागिरदों होनबावो दा बै हौवाफोरा नै जाखाथारनायखौनो एसे माने फोरमायना होनायफोरखौ माथो एसे माने नांनाय माने गोसोआव नांनाय बायदि माने देखायनाय जों नुनो मोनो होमबा सनाफोर आंहा मालाय मानो देलाया जानो देलायानो एसे स्र' थाबाय आरो सनाफोर रायज्लायदों सय हाद्रि जानोसो थानाय जादों थेवब्ला मोनथामोनजों एसे आं हाजिर जाफैदों आरोना सानसे माने जायाखै नालाय थबराखौथ' देखायनांगौ नङा होमबा सुनाफोर हाद्रि बाला होननानै हाबसोबाय थाबा जानाय नङा हाद्रि बालानि गेजेरजोंबाबो माने नै बेबादि सोलिगासिनो दङ होननानै नोंथांमोनजों शेयार खालामदों आरोना सिनायदों जानो हागौ नै साइडआव एकदम हाद्रि हुद्रि आरोना नानि आयै नै बेबो लाजायामोन दहाय फुङावथ' आं बुस्रिदोंमोन मैयाबो हासुजों फुगारदोंमोन खिन्थु मा खालामनो आरो बिनि सायाव फिसाफ्रा नै गस्लाजों फुगारलांजोबबावबाय मा ब्लग्स बानायो नोंसोरखौ लानानै आङो न'फ्राव हाबनानै थाहैदो बालिसे गबथाबनो बिमाखौ एसे सान्थि होदो हाबाब सानसे माने गेल खालामनानै आरो दासिमबो बिदिनो दङ गेगाय गेगिनो उन्दुनोबो ओंखारा दुइथा जालायलायनोसै ओमफ्राय सोरबाफोर नोंमारगौबो हौवा मानसिफोरखौ मालाय हाबा जाबाबो सिनायमाराना बिसोरखौबो माबा मोनसे नियम खालामनानै होबानो जायोमोन बेफोराव फोननाय बा नैबेफोराव फोननाय
ओमफ्राय गथ'फोरखौ नोजोर नालागिनि फोननानै होयोना बिदियाव खाजल बेफोरखौबो बिदियाव फोनना लानाय माबा मोनसे नियम खालामनानैबानो जायोमोन नङाबा इफोराव ओरै गोलाव नियम लानाय बिदि होबानो जायोमोन नङाबा हाबा जाबासो दारि लानो मोनगोन बेफोरबायदिबो मोनसे नियम खालामना होबानो जायोमोन हमनोनो हालाय लाङा आंनि फौजि बिदाखौथ' खम समायगौमोन बेनिफ्राय ओरै आराम लालायलायनाय जेनेबा गोसोम खालार नङाबाबो गोमो खालारफोर माबा मोनसे फिक्स खालार मायदि नुगौनाय मानसिफोरखौ आइ दे मालायबा मा नियम गोदोनिफ्रायनो ना हिनजावफ्राल' माने बेबायदि नियम ओमफ्राय हौवाफ्रा बिदि जेबो निसान थालायनाङा जारला जारलानो आं गोसोखांनानै मिनिफ्लांलायलांबाय सार दा फौजि बिथांखौबो हाबानि उनाव नैबाय आं थुनानै होनाय आरो मा ना जेनेबा जेदिना हाबा जागोन जेदिना बेहा आंखौ बेयाव थुनोसै नालाय आंहा बेखौ बेयाव ओरै थुनानै होनो मोननाय जाबानो जायोमोन नैबेजों ओरै एकदम बे आंनि फिसाय जाबाय बे हाबा जाबाय होनलायनाय बिस्रा नैबेफोरजों थुयो नालाय जोंहा एकदम नैबेजों सिथाबना होनाय बिदि जाबानो जायोमोन बिराद मजा जागौमोन होनबा खुनु रावबो लाखोमानो हानाय नङामोन आरोना गावखौनो गाव हाबा जानाय ना हाबा जायो नङा होमबा सन्दाफोर हिनजावफ्रा ओमफ्राय एसेयावनो दाय जायो मोलि मोथि फोनबा जि गोसोखांनानै मिनिनो ओंखारफ्लांबाय नोंसोर बिमाफोर नोंसोरबो इमाजिन खालामलाय नोंनि बोराय बोरायखौ नङाबा खनसे खनसे थुनानै होलायनायलाय नैबेवहाय मायदि नुगोन आयौ आं फौजि बिदां फैबा खनसे थुनानै होलायनांगोनहाय खुनु बेला थुफेराखै एबा थुना होलायनांगोन गोसोखांबानो बेहाय सुथि फैबा थुनानै होनांगोन आंबो देखौ बिफा माहारिफोर फंबायमोन बिदामोन गाज्रि मोननाङा आरो ना मा गोदाव सोराव नियम गोसोखाङो बेलाय जोंहा सान्थि दङ आरो बिदि गोसोखांदों होननानैहाय आं एसे फान हिसाबै नोंथांमोनजों मिनिनो होननानै खोथाखौ एसे सोदेरनानै होबाय आरो ना खिन्थु आंनि दिमागाव माने फैदों आरो ना बिदि थुबाबो मोनसे नङा मोनसे स्रा जागौमोन आरो ना जेरैबायदि एसे गन्दगल हाबा जादों जायाखै बेफोरबायदिनि जेरै दाख्लैसो जोंहा माबा USA नि बिथाङा हाबा जादों जायाखै नैबे एसे निसान जुदि थुथारनांगौ नियम थानायमोनब्ला होमबाथ' बेबो थगायनो हानाय नङामोन ना एसेबा हाबा जाखानाय होननानै मिन्थिनो हासिगौमोन नङा होमबा सदाफोर आयौ मोजाङानो आइडिया मोनहै नैबाय बेखौ बाद होदो बेनिफ्रायहाय आङो मोनसे खोथाखौ एसे स्रा बुंनोसै जाय आंबो माने नायनानै मोनबाय थादों आरो ना सोरबा सोरबा दङ आंनि नायगिरिफ्रा मालाय भाइरेल भिडिअ नाया बाट आंनि भिडिअनि गेजेरजों जाखिनि एसे मिन्थियो बेजोंनो गोजोननायखौ खिथायो आरो ना थ' दानि भाइरेला जाहैबाय मा प्रिटिनारजिनारि बिनानावा जन कार्जि ब्रादारनि हिन्जावखौ देखायनानै होबाय फेसबुकआवहाय ओमफ्राय फिसालाबो दंखायो होननानैहाय दाना ओमफ्राय जन कार्जिया माने नाराज जानाय देखायबाय आरो ना देखायबाय माने पस्ट मोनबाय आरो ना दा बेनो गिदिंगासिनो दङ देसुनाफोर आरो फाइनाल मा मोनगोन मोनथिया ओमफ्राय आरो प्रिटिनारजिनारि जोंहा बिनानावा मोनसे भिडिअ नागारबावदों मालाय फिसाय गारि सालायबाय थानाय साखाथियावनो मा होनो मालानिफ्राय मिन्थिदोंमोन जन कार्जिखौ माला लोगो मोनजेनदोंमोन बिनि माने फोरमायना होदों आरो ना थ' आंना मायाव भुल जाखो हाबा जादों नालाय जादों फेमिलि नालाय फेमिलि बेखौ फोरमायनानै होनायावलाय आंना मा भुल जाखो जुदि आंना बेनो भुल जाबायबा आंखौ निमाहा होदो होननानै बियो मालाय माफ बिदों आरो ना थ' बेखिनि दा भाइरेल सोलिगासिनो दङ जाय भाइरेलखौ एक्सट्राके नायाखै आं एसे सा साज्राङै फोरमायनानै होबाय आरो ना माखासे बिमोनांमोन दङ आब'मोन दङ भाइरेल नाया खिन्थु आंनि भिडिअनि गेजेरजों माने एसे मिन्थिलांनायखौनो माने अके होननानै बुङो आरो ना आरो आंखौबो भाइरेल भिडिअ लाबोनो नांखायो आं लाबोआ सनाफोर आब' मोनाखैमोन बाट आंहा एसे माने गिदिंबाय थानायखौ एसे सोदेरनानै होनाय जायो आरो ना आंनियावनो आंनिनोखा आंनि बार सिउ सिउ माने आंनिनो कन्टेन्टखा आरो ना बेनिफ्राय आरो बेयावबो आङो दिनै आदा जेम्सनिखौबो नायदोंमोन आरो ना ओमफ्राय नायै नायै मा होनो कमेन्टसिंबो थांनाय नियम दंखायो नालाय जायनि भिडिअ नायो कमेन्टबो नायलांनाय नियम दङ फारसेथिं खोनासंबाय थागोन नायबाय थागोन कमेन्टखौबो बोला बोला नायलांबाय थागोन आरो ना आयो आदा जेम्सनियावबो कमेन्ट फैयो माथो कन्टेन्ट सिखाव नोंहा मालायनि बाथ्रा लानानैल' भिडिअ बानायबाय थायो गावनि जेबो कन्टेन्ट गैया आरि होननानैहाय थ' आदा जेम्स बायदि गिदिर इउटुबारानो एसे माने बे गिदिंबाय थानाय भाइरेलफोरखौ कन्टेन्ट हिसाबै लाबोनानै भिडिअ बानायबा जोंफ्रालाय आरो माथो दैलि ब्लग्सआव एसे एनै सोदेरना होनायावलाय मा गाज्रि मोननांगौ लागा गैया नङा होमबा दा सोरबा सोरबा आंखौबो ज्राव जावलांसो हागौ आरो ना कन्टेन्ट गैयाबा मानि भिडिअ लाबोनांगौ फैसा खामायनो फुना चान्स मोनथारदों होननानै थ' फैसा खामायनोथ' मारगुलि मालाय खथना जालायलायग्राफ्रानो जालायलायबाय नालाय जों नों आंहा एसे एनै नुनानै माने बुंलांनो गोसो जायो आरो ना थ' बेबायदि ओमफ्राय दा माथो होनबावनो सोरखौ सोर कमेन्टफोरखौथ' मानसिफोरनि बे भिडिअ लाबोनाय प्रिटिनारजिनारि बिनानाव आरो मा होनो जन कार्जि ब्रादारनि भिडिअनि बिसिनि गेजेराव भिडिअ लाबोनायफोरनि कमेन्टआवथ' नुखाबाय बि हाबा जाखानायसो बिनि हिन्जावा बेबायदिसो हाबा जानायखौलाय मानो लाखोमानांगौ मानांगौ होननानैहाय आरो ना थ' प्रिटिनारजिनारि बिनानावनि फारसे जेबो बारा गाज्रि बुंनायखौ आं नुनो मोनाखै ओमफ्राय खिन्थु जोंहा माबाया मा होनो जेम्स ब्रादारा होनदों आरो ना मालायनि फेमिलिनि सोमोन्दै सोर बुंनो मोन्थाय होदों मादों जेनेबा बुंलाबायनाङा बिदा बुंनानै मा जाखो बेसे नंगौ बेबो बाथ्राया मालायबा मा लाखोमा थ'दोंमोन जोंहा ब्रादाराबा जन कार्जि ब्रादाराबा मालायबा मालाबाफोर धामाखायदार
मालाय खिथानोबो नागिरदोंबो जानो हागौ जों दा बुजिनानै मोनला नङा होमबा सुराफोर जोंहा नायलांदो मादै बेखौलाय मा टेनसन लाबोनो मिनि नायलांसै आरोना ओमफ्राय आंबो मिनि बेखौनो एसे सोदेरना होनाय जाबाय एनिफ्राय ओमफ्राय आं मोनसे खोथाखौ मा बुंबावनो आं नोंसोरनो खिथानो हानाय नङा बुहुद एसे सिगाङावनो आरोना बै अंकुसितानि माने हारसाजों हाबा जानायनि बे समाव भाइरेल जादोंमोन ना जन काजि ब्रादारा एसे बिबुंथि बुंनायावहाय बिनि बिबुंथि बुंनाया गोबां गोसारदोंमोन गोबां सापर्ट खालामदोंमोन ना बे समाव आरोना ओरैबायदि खोथा फैबाय जन काजि ब्रादारनि सोमोन्दै आरोना ओरैबायदि लिरनानै हरलाय बेखौ गोदो बेबायदि जादोंमोन बियो होननानै भगबान नमस्कार प्रमान पत्र गैया होमबा आं मानसिखौ बिदि लिरना हरनो हाया डाइरेक्ट आं हमनानै थैथारगोन साननानै आं माने मालाबाबो लिरना हराखै सुनाफोर बिनि सोमोन्दै आं मोनसे अजिबसा बाथ्रा मोनथिनानै दङ आरोना दा बेखौ फोरमायनो हानाय नङा दाय जाथारगोन आङो बायदि समाव बबेबायदि खोथाखौ बुंनांगौ नोंनि इनफरमेसन दिहुनजोबगोन आं केस जाहागोन आं होनजालायबा मा जानांगौ जाखो आंबो नङा होमबा सुनाफोर भगबान जन काजि बाजार नायफादोंबा थैथारगोनहाय आङो सनाफोर ओमफ्राय नै बाराबो खोलो बारलागासिनोखा नै फारसा उरायलायबाय आरोना ओमफ्राय आरो नै मेखे मोनजागासिनो दङ मानसिया ब्लग्स बानायदोंसो हय मेखे मोनजागासिनो बाबा आंखौ खारखुमा नाङा नोंखौ गाबज्रि नागिरगासिनो दङ नै बाबा थाखोमा नाङा ना प्लिज अयथासारा इसोर सानै मानसिया अयथासार थ' जेरै आंनि फिसा सानैनि अयथासार सोलिबाय थादों थ' बिदिनो भाइरेलफ्राबो मोनसेनि उनाव मोनसे सोलिलांगासिनो दं आरोना थ' जोंहाबो नुबाय थायो नालाय एसे माने रोनाव दोननाय जाहैबाय आरो गाज्रि मोननांला सोरबा आरोना आरो जाय रेगुलार नाय बिसोर मिथिखासिगौ आंहा दैलि ब्लगसो लाबोयो होननानै थ' सोरबाफोर गोदानबा माने मोनथिनाय नङा नालाय ओंखायनो एसे आंनि सोमोन्दै फोरमायना लानाय जाबाय आरोना आङो आं भाइरेल भिडिअ लाबोआ बाट बाराद्राय गिदिंबाय एसे सोदेरनानै होनाय जायो बास बेखिनिल' दा आरो ब्लग्सखौ माथो गोलाव खालामबावनो जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच